खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। 36थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान फालिदों एबसुआ। दिनै 1 मे क'क्राझार जिल्ला दतमा थुलुंगाफुरियाव थानाय मांखरसालियाव दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फालिदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 36थि रुंसारि सान। हाबाफारि बायदि फुंबिलि समाव आर'ज मेथाइ रोजाबो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ आद्रा जौथाइसिम बेरहोयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानस' आफादगिरि खोरोमदावआरि बिथाङा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालि आरो मोसौखियाव बिबार बावजेनो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि, त्रिदिप दैमारि, रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि, 3 नं क'क्राझार बियाबनि बिजाथि लरेन्स इस्लारि, बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोर आरो एमसिएलए सोद्रोमाफोरजों लोगोसे गोबां सानसुमै रायजो राजाफोर आरो गोबां फरायसाफोरा बाहागो लादों। दिनै जोङो थुलुंगाफुरियावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 36थि थैनाय सान जोङो बेवहाय फालिदों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगो नांनानै जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट जोङो जयै बोसोरफ्रामबो बेवहाय फालिनाय जायो आरो देग्लाय बावहाय बड'लेण्ड सरकारनिफ्राय बिथांमोना अफिसियेलिबो बाहाय फालिनायनि बड'फाखौ मान होनायनि थाखाय बिथांमोनहाबो हाबाफारि लादों। जोङो बयखौबो बरायो मानोना जाय बर' हारिनि गेजेराव जोनोम मोननायनि उनाव बिथाङा बारहुंखा अखानि गेजेराव जोनोम मोन्दोंमोन आरो बिथाङा रुंसारि जालांनायनि उनाव दिनै बिथाङा बर' माहारिनि थाखाय बे 1 मे 1990 मायथाइयाव बर' हारिनि थाखाय बिथाङा मोनसे गोसोम जोमै महरनि मोनसे साग्लोबनाय खोमसि थासारि जोंनि सुबुं माहारिया मोनदांदोंमोन। नाथायबा जोङो दिनै बिथांनि बे गैयै समखौबो 36 बोसोरनि उनावबो जों मोनदांनो हायो जे बिथाङा बर' माहारिनि थाखाय सोरबिथिं सासे थुलुंगानि गोहो आरो बेखायनो दिनै जायखौ जोङो दिनै बर' हारिनि बिफा हिसाबै गनायनानै जों बयबो दावगानायनि मोनसे गोहो लायो। राजखान्थि भाबै दावगानायनि गोहोखौबो दिनै जोङो बुहुमनाङैनो बा पृथिबियाव बा इन्डियानि दा बड'लेण्डनि साफ्रोम दैदेनगिरिनि गेजेराव जोङो बिथांखौ मान होनाय, बिथांखौ मान सनमान होनानै लांनाय, लोगोसे बर' माहारिजों लोगोसे बावहाय रांखान्थियारि आरो गुबुन गुबुन समाजखान्थि हिउमेन राइट्स संबिधाननि सिङाव मोनथायखौ लानानै जुजिनायाव बिथाङा मोनसे गोहो लाबोदों आरो बिनि थाखायनो जों फरायसाफ्राबो बिथांनिफ्राय गोग्गो मोनसे सोलोंथाइखौ दावगानाय हिसाबै लानांगौनि थाखाय बिथाङा सासे मोजां सोलोंसा। बिथांखौ माने गोबाङानो ट्रु चाइल्ड अफ लार्निं होननानै बिथांनि जे ओरैबायदि सासे एक्सेलेन्ट फरायसामोन बेखौ गनायथि होनानै जोङो दिनै बिथांनिफ्राय थुलुंगा लानो हायो। दा बिनिखायनो जोङो बे थुलुंगाफुरिनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिथांनि बे माहारियारि दावगानायनि मोनसे जि खामानिखौ बिथाङा दैदेनबोबाय, बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनायनि आन्दोआव बयबो दैदेनगिरिजों लोगोसे आरो बर'फोरनि थाखाय बिथाङा मोनसे राजखान्थियारि आब्रुथि गालांदोंमोन। बे राजखान्थियारि आब्रुथिया जाहैबाय जे दिनै जोङो माने रावजोंबो गनायालासिनो, रावजोंबो माने गादब जायालासिनो, रावनिबो आथिं सिङाव थायालासिनो आरो गावनि हारिनि राव, थुनलाइ, हारिमु, दोरोङारि खान्थिखौ लानानै दावगानायनि भारत संबिजिरनि सिङाव गावनि खुंथाइ गोहोखौ जाय दिनैनि खुंथाइ गोहोआ भारत संबिजिराव सिक्सुल जाथ'नानै दङ आरो बे काउन्सिलनि अनगायैबो जोङो उननि समाव जि आल्टिमेट थांखियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिखौ लानानै गेरेमसा बर' हारि दानायजों लोगोसे गावनि राव हारिमुजों दावगानाय, खुंथाइ बेबस्थाखौ गावनो खुंनानै लांनाय, गावनि जौगाथायखौ गावनो खांलांनाय, बे मोनसे बेबस्थाया आलादा रायजोजोंल' जागोन बेखौ नोजोर बोनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे मोनसे आद्रा खामानिखौ गालांदों आरो बियो दिनैसिमबो आद्रा जानानै दं। दा बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो सानो सानसे समाव जों बयनिबो राजखान्थियारि दैदेनगिरिनि मदद लोगोसे जोंनि माहारियारि मदद सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै बे मोनसे आल्टिमेट बा जोबथा जोंनि जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गालांनाय आलादा मोनसे बिबान आरो थांखिखौ जों बयबो हारियानो बेखौ जाफुंसार होनायाव गोसो होगोन आरो सानसे बेलासे जोङो बेहाय आलादा रायजोखौ खुंनायजों लोगोसे बर' माहारिनि गेजेराव बे बुहुमनि बर'फोर खौसे जानायनि आरो लिभ एन्ड लेट लिभ थांनानै थानो लुबैनायनि जे दिथा आरो जायगा दिनैनि बर' माहारिनि मान सनमानखौ लानानै जोङो बुहुमाव गेरेमसा मोनसे हारि महरै थांनानै थानो मोनगोनखौ जोङो नोंथांमोननि गेजेरजों मिजिंथियो आरो दिनैनि बे गोथार सानावहाय बिथांनि बे रुंसारि सानाव बयबो बाहागो लानो फैनाय दैदेनगिरि आरो गासिबो बिथांमोनखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मान होयो। अराय सम जों बयबो बड'फानि खाथियाव गंग्लायनानै जों आर'ज गाबगोन जाहाथे हारियाव बिथाङा फोरोंलांनाय
जे पलिटिकेल मरालिटि जाय पलिटिकेल आब्रुथि जायखौ माने दिनै रावनिबो आथिं सिङाव जों गनायनानै थाया रावनिबो आथिं सिङाव जों थानो नाङा आरो बयखौबो समान मोनथाय नोजोरजों नायनानै रायजो बेंनाय खुंनायाव जाहाथे बयबो राजखान्थि दैदेनगिरिया गोहोम मोनगोन जों बेखौ मिजिंथियो। मा हाबाफारि लानांगौ? दिनै जोङो गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा बेहाय गोबां हाबाफारि गैयामोन बे हाबाफारियाव जोङो गिबियै जोंनि फिरफिला बेरहोनाय जायो थुलुंगाफुरियाव मानोना बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि हिसाबै आरो बिथांनि रुंसारि सानखाय जोङो जोंनि फिरफिलाखौ माने आधा बिरहोनाय जायो बेजों लोगोसे जोङो बिथांनि मंखरसालि बिबार बावनाय मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारिया थाबाय थायो आरो बेवहाय दिनैहाय मोनसे खाबु जाबाय जे बड'लेण्ड सरकाराबो जिहेतु बेहाय बानजायदों बे बानजायनायाव बिथांमोननि जाय जोंनि बड'लेण्डनि आथिखालनि चिफ बिथां मानगोनां हाग्रामा महिलारियाबो मान बावफैगोन आरो जोंनि गुबुन गुबुन MLA MP बिथांमोनाबो बाहाय मान बावगोन MCL EMफ्राव मान बावगोन बियो मोनसे माहारिनि मान सनमान आरो बिथांखौ मान होनाया जोंनि बे बिबान होननानै जों सानो।